जों कक सालायते सिन लकी मानखा सिनि खरकसा मैडम जों बिनि खुक्तै खानानि सिम किसा गरा पुलानो मीडिया ताकुरकना हामबाय जों तिनि अरव मा तंलायमोन आबो नरक जतन सिउ तामनि बागै मा तंखा बुबाग्रा न कक रोमां न बसर सानि बाराङै लाइ थांजा अनिष्ट काल जों अ जागाव साया नङा आन्दोलन खायनानि बागै जखन चिन आन्दोलन सुरु ओंखा बुबाग्रा तैसा नुङै तालांमा नरक नुक फिखाना जों बुबाग्रा न कक दारैया जों आबनो ताइ नाय मानलिया कक न जों अर साया नङा उ तंनानि बागै नरक नुबैबो तंखाना अनि ताकुक जों आनि बुसानि समान ताकुंनि समान मा बाबानि समान बरक जतन तंबायो बाक्साका नक किफिल बायखा बुबाग्रा अब जों ताव मानसु गाहनाय इ दायसो फाइना जोंनो सापायथों नै जों अब ताबक जरा नासिंलाय तंजाव इके आसिनि नक हामा या करे तिने अर बलंकुथुगा फाइतं बायखा दफाना मथाना हनै इके ने तावसु जरते बुबाग्रा न निने बखाबसुक पयतुतं बस सुंनो मथां सुंलानो हनै आव ताकुक आनक बेलायनो कक गाहाम सोंखा तामनि हिमालय बेलायनो सिनि पयतो तंगो ब हानि बुबाग्रा रां चाकरि चाक बिनि थिनि जतन तंगो रां पैसा जतन तंगो ब रां चाकनि माइरांगो माइसानाय रां चाकनि सिंहासना आसुगै तंनाय बरक तामनि बागै ब खाकला बुइ कापनाय निनि आनिनि बागै काबु ब केबो सावो ब न पलिटिकल फाइदा नानानि बागै तिनि अमहायके माइसे नङि आन्दोलन तंनानि बागै बरक न कक सावो नै अब आं आनि थिनि आबन आं आ कक न मानि नै मानिया तागैनि हिमालय 184 जना राजानि बसाबो तैब जों खोनाव आगि अ राजानि दन गोबां मान तंगो नै 184 ता थाइसा हंगासे 184 ता फायो बिनथिनि हिरा मुक्ता रां चाकरि चाक रां पैसा जतन तंगो बन रांग्रि बाय रां चाकरि चाक बाय पाइमानिया केतामनि बागै हिनि हिमालय जों अ हाव आसायै सिनि जागा तंग थाइक्रिखा चाक थाइक्रिखा माने अधिकार क्रिखा अब त नरग नुगै तंगो नरनि बिसिं तै जों नुगु गब ताइ साजानाय कक क्रिजा खायं जागु जों ताबु अ हाव तंगै डेमोक्रेसी कान्ट्री अ तंगैने सिनिके सानानि राइस क्रिजा सिनिखा मानथाय सानानि अधिकार क्रिजा के अबनो बबेलानि खा खामजागु आं ताबो बुबाग्रा न अर तंतते आनि खाबाय खुलमु जों ताबो अर नुगैबो तंलायखा साया नंलाय का थुलाय तंलाय मानि कोन जागा नरं मामु संजाग नुदा नुखा नुगिया ना के तामनि बागै जों अर नंग नुखुं खिबितिनि मा फायलायखा अब नरंनि बिसिं तैनो जों तिब्रा हास्ते गनाङै नुकथुं के जेतु अ जागाव हापां रक तंग मानिबा केन्द्र सरकार बो बरक न अर विधानसभा बो बरक न नरं नुगै तंखा अब न आं हापांरकनो कयना मुसुंगो आसुके बरकनो थंयावै आसुके बरकनो बावता बासि सायावै जेता मान थाइतं मान रै रेखांकेन जाजागु अब खानि आं बोरै बुमा बदलङै ति दाबलङै आबानि कयमानि गेस जों इन्डिया बा मार्ज एग्रीमेंट माने 70 बছর हायङै तंहा ताउन बागै तिप्रा सर आसु तलक गलगै तंखना नरक तो साइमान तंखा आव नि कक संमा तो बेलायनो कुतु हंका तिप्रा सारक जे आगिव माजार एग्रीमेंट इंमानि जराव ताबो 70 बছর लाई 75 बছर ngै तंखा तामनि बागै थंजाखाना नों आं थैगोरनि बागै थंजाखाना नों आं थानचांलाय मेन बागै थंजाखाना हंका जों ताबो अर ताबो के बाक्साबा पलिटिकल माइलेज नानानि बागै निजिनि साकनि ककनो सावैनाय साक बासिवै थांगु के बाक्सा हंका साक मुसुं मानि हामनानि बागै थांगु किन्तु जोंलाय बुबाग्रा न पयतो सावो बस सिनि बागै पलिटिकल माइलेज नावैनाय जोंनो याकारि कलाङै थांलाक अ पयतो जतन थिनिन तंगो हायनि बागै जों तिनर कसां माने बुसुक कसां नों बतिनि ताबो कुता ताइखे सुमैने खरग पाक्रिसरे आंनि जे खरग पाक्रिसरि मा तंखा गे तावनि बागै जों अर जागा तिनि कलाई मा तंलायखा आव तिब्रा हास्ते गनाङै जतन सिव नरन बिसिं तिन ताइबो नुकथुं नगो तंनाय ताको बुखुरगबो अ कष्ट रंनो नुहुरथुं नै आं बरकनो आपिल खायो हामबाय नेनि सिनिमो आनि सिनिमो हंका आं आगिव सेंट्रल कमिटी एडवाइजरी भाइस चेयरपर्सन तंमानि ताबो बुबाग्रा ना आनो बर्तमान साका ननो नोंचराइखो ननो आं एडवाइजर रहलिया मेन कमिटी तनाय हनैया आंखा आगि एडवाइजरी भाइस चेयरपर्सन काजल देव बर्मा हामबाय नेनि नाकुमा जनो सोंरेमोन बागै थैंक यू जों खोनाय माखा बिन खुक्तिबा बेलेखायनो बाव दफानो मोथांनानि बागै दफान बागै सामखनाय स्रांजाक द्रमाके नायतने मोखां टिबे जों ट्रायवै दङ फुंनाय हामबाय